फैलायबाय जोंना रंगुल बर' आदाया पलिटिकल साइन्सआव PhD आ बिथाङा मा बक्स लाबायदों बाब दसे खोनासं बेनि उनाव जोङो सावरायनि नोंथांमोना थांनाय जितु MLA GP सायख'थियाव जितु बिग जिर' मारिबाय नोंथांमोना मा जाहोननि थाखाय नोंथांमोना बिग जिर' जाखो जायफोरा देरहादों बिथांमोना नकल खालामनानै पास खालामदों सोरबा माबा माबि खालामनानै नकल खालामनानै माबा माबि गन्डगल खालामनानै पास जालांनो हानाय नाथाय रायजो राजानि गोरबोआव इउपिला दङ आरो प्रमद बर' बिथाङाबो जेननांदों दिपेन बर' बिथाङाबो जेननांदों माब्रैहाय जेननो गोनां जाखो नोंथांमोना बेकबन अफ दि बड' ससाइटि होननानै जायखौ जों बुंदों बेबायदि मोनसे आफादगिरि जेननाया बेयो थारैनो बर' रायजो राजानि जेननाय आच्छा UPPLआ जुदि BJP जों थायोब्ला हारि फाननाय जायो होननानै BPN नि दैदेनगिरि बिथांमोना बुङो अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जे BJP जों दङ आरो थोंजोङै जे BJP नो 4 सिट हगारनानै होबाय बे बाथ्रायाव बर' रायजो राजानि मतामता बा बड'लेण्ड मुभमेन्टआव जे हाजार मानसिफोरा जिनाहारि जानांदोंमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि जि आगोमा जिउ बेखौ बावनो गोनां जादोंमोन दा बेफोरखौ गासैखौबो खोमोरनानै हाग्रामा महिलारिया जे डाइरेक्ट 4 समस्तिखौ BJP नो फानबाय मोनसे हारिनिल' बाथ्रा बुंबाय थादों मोनसे हारिखौ लानानै जितु राजखान्थियाव जितु देरहासार जानो हाया बेनो नामा नोंथांमोननि जितु जेननायनि गुबै जाहोना अरुप कुमार बेबायदिया दिनै बर' हारिखौ लानानै गोबां समाव माबायदि रल लाबोदों बयबो नुदों भिक्टर कुमार दासआ बर' हारिखौ लानानै बेसेबां मा खामानि मावबोगासिनो दङ मा बुङो बिथांनि जा मेन्टेलिटि बर' हारिनि सायाव बयबो नुदों हाग्रामा महिलारिया सिट जाना थानायनि समाव बिथाङा 28टा सिट मोननायनि उनावबो जि दिनै BJP नि आथिङाव हमनानै सोलानो गोनां जादों BJP खौ फार्स्ट टाइम 2016 सोग्रा मानसियानो एलायन्सआव गभर्नमेन्ट दाग्रा हाग्रामा महिलारि बिथाङा हमदा नुबाय आं सानदों मा बिथाङा अबेबा जायगायावसो दंहैयोदां जेननायनि दिखारजों गनायनानै लानायाव गैया एक्सेप्ट खालामग्रा मानसि नङा बियो जेनखाथारबाय रिजाल्टआ फैबाय आरो चेलेन्जबावसो नेक्स्टआव होननानै आरो रायजो राजाफ्रा दे गावसोरखौ गोसोआव दं मोजां मोनो UPPLखौ रंगुल बर' आदानि दारै बेखौ साननानै लादों बियो लोगोसे रायजोफ्रानो सुखुखाथारला बेखौदि बुजियाखै बियो गोदाव सोराव रायलायलाबायदों आरो दिपेन बर' सार प्रमद बर' सार जेननाया मासां गिदिर खोथा हाग्रामा महिलारि सारानो बै समाव ओंखारदों फै आरो बिनिफ्राय देरसिन लिडार दंब्ला आरो लाबोबाव गसंहोफै केन्डिडेट बानाय होननानै जेनबायबो जि जरायाव बे हाग्रामा महिलारि सारा मानो बिदि बुंदों बिथाङा बुंदों रायजो राजाफोरनि जसखौ नुनानै रायजो राजाफ्रा BPF नि फारसे मोजां मोननायखौ नुनानै BPF खौ देरहानांगौनि सार्थआव रायजो राजाफ्रा लोब फैनायखौ नुनानै UPPLजोंथ' बिदि सिनारि नङा मिथियावनो बिसिना सुबुंफोरखौ नुवा 3-4जों खेबलाबायना हगारनाय दा बेखौ नुनानैसो बुंदों रायजो राजाफोरनि बोलोआव रायजो राजाफोरनि अननायखौ लानानै मा बुजिदों नोंथाङा रंगुल बर' आदा दिनै UPPLखौ प्रमद बर' बिथांखौ रावबो सुखुखाथारला खेबसे सुबिदा होनायाव मिथिखाथारबाय बेवहायलाय मा जेननायालाय गिदिर बाथ्रा फेजेननो होननानै थाखानायसो रायजो राजाफ्रा माला इलेक्सन फैयो फेजेननो होननानै थाखानाय प्रमद बर' सारखौ दिपेन बर' सारखौबो आरो मा होनदों नोंथाङा आदा रंगुल बर' बे माहारिबादनि खोथा BTC स्क्रिप्ट बानायनाय सिफायनायावथ' दिपेन बर' सारनिबो जगदान दंना BTC खौ फानहरनायाव 16टा डिपार्टमेन्ट थांनायाव बिनि थाखायसो बुंबाय थादों UPPLखौ नोंथाङा मा खोथा रायलायबाय थादों प्रमद बर' बिथांनि समावथ' नों हाजार रायजो राजाफ्रा गावनि मोन्थायखौ लानानै हाखौ लानानै जुजिबायबा बागान मोनाखै दिनै नोंथांमोना फिसा खोथायाव थुलाबायनानै फुनदेरलाबायनानै खोथा बानायहोनानै आन्दलन फिसा खालामहोबा जायाथ' नोंथांमोना बै समनिया तामिल फ्लावार प्रजेक्टना बावबाय
इसिबां हासिब लायै लायै आन्दलन खालामदों आइजोफ्रा बेयावथ' मोनसे पार्टिनिल' मानसि गैयामोन नोंथांमोननिबो दंमोन बेयावनो नोंथांमोनखौ गोसोआव लाखानाय फैथारथोंल' बे प्रमद बर' इउपिपिएल लानानै बेयावनो दिपेन बर'खौ गोसोआव लाखानाय रायजो राजाफ्रा रिजाल्टआल' इलेक्सनाल' फैथारथों होननानै आरो नोंथाङा मा बुंबावदों सावथाल दावरावनो बिपिएफ सरखार फैनाय लोगो लोगो सालाखाथिनि बम गावनायाबो हाग्रामा महिलारि सारजों मा सोमोन्दो बेखौ पुलिस प्रसासना फोरमान होखाथारबाय नैबेनियाबो दाख्लै क्लियार जाखाथारबाय नोंथांमोनासो ना मान गैया सनमान गैया हाग्रामा महिलारि सारनि गारि जुबैया मा सानो रायजो राजाफोर बेनि सायाव कमेन्ट जरुर हर जाहांलायबायना जेनग्लिनानैबो लाजिया जाहांलायबाय खोथाया एसेथ' जेननायनि मान मर्यादाखौ लाखिदो देरहानाय मालाय दुगाबो जागोन रंजागोनबो जेननायनि मान मर्यादाखौ लाखिदोब्रा गनायनानै लादो उनाव बोलो फोरानानै अपोजिसननि रलखौ गायो नामा बे नोंथांमोननि खोथा खिन्थु दा बर्थमानाव जेननायनि मान सनमानखौ जेननानैबो नोंसोर एथम फरखा गावोबा मा फाग्ला जाखो सिब्लि जों दाबो जेनाखै राव नङालै बेखौ बयबो रायजो राजाफ्रा बुजियो मा सानो कमेन्ट सेक्सनाव जरुर फोरमायहर थेंक इउ फर वाचिं